खानाय सिनजाहैनोसै खानाय लावजोब्बाय माबायदि नुयो खानायखौ सिनहैनानै नायहैनोसै सासे लोगोजों जों थांनोसै जों खानायखौ सिनहैनानै नायनोसै माबायदि नुयो लांनोसैलाय आयौ सान्दुङा जिबायदि सान्दुं दुंदों नै थैखानाया हेयार स्टाइल style follower yuhu yes nice bye bye खानाय सिननोसै माबायदिबा मोनगायनो बिदिबाथाय खानाय सिननोसै या सोंनोसै ना माबायदि जाखोथाय आंथ' माबायदि नुखो मिजिं What's my face? What's my face? Ayo gana. Oh, mijiं. Sinखांबाय आं. सिनखांबाय आं आंखौ बिराद मुथुथु नुलायबाय आयौ खानाय सिननानै. खालामदों बुट बायदि नुखायो बुट बायदि नुखायो नै बेनो जों बेयावनो सिनजाफैदों स्टाइल बयस पार्लार बेयावनो होख्लायबायदों नेला होबोबायदों हानाय नङा माखासे मालाबा आंनो सिनखांबाय नै एकदम आं बारा स्टाइल लाया आंनो बेखिनि सिम्पोलानो जायो होख्लायबाय मिजिङा वा हाबावबाय सोरबा बङाइगावनि सिख्लाफ्रा खारफाजोबसिगोन बङाइगाव जो लड़की है ना उसको खानायथ' सिनखांबाय जों दा मा खालामनो पिज्जा जाहैनो पिज्जा खानायखौ आं माबायदि मिनिनो ओंखारबाय गावखौनो माने आंखौ सासे मानसि बायदि नुदों दे उदालगुरिनि आंनि बिदा जायो आं बेबायदि एखे गावखौ खिन्थु आं बुङासो एखे आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मोनथिगोन बे गावखौ बायदि मोनदों आं जाय मानसिखौ बुंदों बेबायदिनो एखे नुबाय आंखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे मानसिया आदा जायो आंनि बुंथ'ला खिन्थु नामखौ होमबा पिज्जा जाहैनोथ' दे लेट्स पिज्जा अबायथो थांखो लेट्स पिज्जा च याहू याहू याहा चलो मिजिं उनजिरायनोसै मिजिं फाइनाली पिज्जा जानोसै पिज्जा जानोसै
फाइनालि जाखांबाय जों फाइनालि नामा जोबजोब्बाय आंथ' बुंबाय बारा जानो हायालै आं बारा जानो हाया माने जानांगौमोन बारा जानो हायालाय माने पिज्जा मोनसेयानो उदै बुंबाय आं बेलेग जाला माने सानदोंमोनखि माने पिज्जाखौ जानानै जुदि उदै बुङाबाथाय आरो बेलेग माबा माबि